खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 10 जुन 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय दक्षिण हेंगिरा साहा बागानाव सासे खामानि मावग्रा सुबुङा मासे लख्राजों गाग्लोबजानानै गाज्रि रोखोमै गोब्राब जोखोम जादों आरो बे समाव बेखौ गलाघाट जिल्लानि सिभिल फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। लख्राजों गाग्लोबजानाय सुबुंनि मुङा जाबाय रनजित उरां। एक्स एनडीएफफोरा उदां जागोन। बिटिआर सोरखार आरो माहारियारि आफादफोरा सोरखारजों सावरायब्लानो जोबथेसालियाव दोनजानाय एक्स एनडीएफफोरा उदां जागोन। बिटिआर गोजोन गोरोबथाया 3 बोसोर आबुं बारलांबाय, नाथाय अब्लाबो जोबथेसालियाव जोबना दोनजानाय बारग' एनडीएफफोरनि एनआइ कर्टनि बिसाराव थानाय सा 5निबो बांसिन बारग' एनडीएफफोरखौ बिटिआर सोरखार आरो बर' हारिनि माहारियारि आफादफोर जेरै एबसु आफाद, बनसु आफाद आरो बायदि बायदि आफाद गौथुमफोरा जेबो खौरां लायाखै होननानै गुवाहाटी एनआइ कर्टनि बिजिरगिरि कंकन कलिता बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिनायजों लोगोसे बिटिआर सोरखार आरो बर' हारिनि माहारियारि आफादफोरा सोरखारजों सावरायब्लानो बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन होननानै रोखा बुंथिदों। गिथाव बाथाव बारहुंखा बारदों आरो मानसिबो थैदों। धेमाजि डिस्ट्रिक्टआव मैया बेलासिनि समाव गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों मटर साइकेलजों थांबाय थानाय सासे सुबुङा दंफांजों होसिनजानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय पिटि आरान्दारा। साउथ मुम्बाइआव सासे 30 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा सिख्लाफोरनि हस्टेलनि वाचमेन महरै खामानि मावग्राया सासे 18 बोसोर बैसोनि हिन्जावसानि हस्टेलनि रुम सिङाव हाबनानै जिनाहारि खालामनानै हिन्जावसाखौ इनाय बुथारदों आरो दुथाङा जाथायखौ खालामखांनानै पुलिसजों हमजानो गिनानै गावबो रेलगारिनि सिगाङाव बारजुमनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय दुथांनि मुङा जाबाय ओम प्रकाश कान'जिया। आसाम पुलिसआ बरजान, दिग्बय आरो धुलियाजारनि लामायाव गोख्रों सिग्रोमनानै आयेननि बेरेखा थावनि फालांगिरि खालामग्रा सासे दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनायजों लोगोसे बिनिफ्राय गंसे गारि फिसा आरो 2000 लिटारनि थावबो बोखांनो हादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय गगन भुयान। महाराष्ट्र रायजोनि चन्द्रपुराव सासे 13 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ सासे 12 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ इनाय बुथारदों। क्रिकेट गेलेबाय थानाय समाव बिसोर सानैनि गेजेराव खेला गेलेनायनि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव बे जाथाया जादों आरो उनाव थैनाय गथ'नि बिमाया पुलिसनो केस होनायनि उनाव 13 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय हौवासा गथ' आरो हमजानाय गथ'नि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिष्णुपुर गामियाव सासे दुथां सुबुङा गावनि असे बिसिखौ बुनानै जोनानै बुथारदों। दायनिगिरि फिसाया जाथायखौ खालामखांनानै गावनि बिसिखौ गावनो फाहामसालिसिम लांनायबो जादोंमोन, नाथाय डक्टरा रैखा खालामनो हायासै। उनाव लकेलनि मानसिफोरा जाथायखौ बुथारनाय जाथायसो होननानै पुलिसनो फोरमायनायनि उनाव पुलिसआ दायनिगिरि फिसायखौ फाहामसालिनिफ्राय एरेस्ट खालामनाय जादों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय मौसुमि माझी आरो बुथारग्रा दायनिगिरि दुथां सुबुंनि मुङा जाबाय बुकेश माझी। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सा 7 सुबुङा जायगायावनो जिउ गोमानायजों लोगोसे गोबां सुबुङा गोब्राब जोखोम जादों। मध्य प्रदेश रायजोनि दल गामियाव गंसे केसार मिल लांबाय थानाय ट्राक गारिया हरखाबै कन्ट्रल गोमानानै गुबुन गंसे जिप गारिजों जाब्रबथाय जानानै सा 7 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो गोबां सुबुङा बे जाथायाव जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।